गरम गनां जे एक्स एमपी हिनी मानुचु जितेंद्र चौधरी बो जोंनो त्रिपुरा मथानो जे कक सिलचामानि अब किन्तु एक्चुअली मिथ्यानो हिनी मानुचु अंके बरक बामफ्रन सरकार विरोधी दल नेता तंखा मानिक सरकार 2018 to 23 वाई बोसोरले बीजेपी आईपीपी गवर्नमेंट नो प्रेसार रिका अब ब्रह्म चिता खाइनानि अंथुन किन्तु जितेन चौधरी इंखे तामो ताबो बनी हाक याकुं तलाव हाक रिखा बनो दुसावई दे ताव फाइनाल लोकसभाओ ताबो जतनो साइमानो सारा त्रिपुरानि बररनो साइमानो फाइनाल 2024 लोकसभा ओ पूर्व आसनो दे बामफ्रंट पार्टी इंगे बचावई बररनो बुकास नामै बनी पार्टी नो फायदा खाइनानि आबो लामा नायै वानसुगैसे बो त्रिपुरा मथानो सिलजाव आबो जों कन्डेम खायो बरनो कन्डिशन पुइला सिगां चेरै नायथुन एरपरे कक साथुं आबोनो जों नायो ताबुनि चिनि जे वर्तमान एलओपी आबो सामु काहाम नो खायो आबो जों 100% जों आबोनो स्वीकार खायो।